हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बिकेल बर' इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायनाय थाहरबाय। बेनिफ्राय आं दा सागोन नैबे लाङिखौ। नैबे लाङि जाबाय जोंनि दैमा। नैयाव सागोन आं दा बे दैमायाव। ओमफ्राय नैबे दैमायाव दा आं लाङि सागोन। बेखौ सागोन आं मिथिला। बेनिफ्राय आं दा साननैसो सानानै बेनिफ्राय आरो मोनसे खोथा नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ओमफ्राय खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हगारनायखौ नोंथाङा नटिफिकेसन मोननाय बायसा थाबनो। दे बिदिब्ला आं नायनो जाबाय। बेनिफ्राय आं दा नायनोसै दा नाखौ दा नोंसोरबो दा नायलांबाय थादो। गासिनो जोंना नाया नै जोंना नाया नांदोंआनो। बेनिफ्राय नैबे नाया माय गड नांसाबदो। स' गाइस आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों। आं बेखौ थाब थाबनो दा बख'नोसै। जों दा बेखौ बख'नोसै। जों बेखौ थाब थाबनो बख'नोसै। जोंना दा नांदों दसेनो नैबे नाया मोनदों। बेनिफ्राय जागासे आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो, जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम, ओमफ्राय शेयार खालाम। बिनिफ्राय माबाफोर सोंनो गोसोफोर आंखौ कमेन्टआव थांनानै कमेन्ट खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथाङा थाबनो नुनो मोनो। भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।